गिबियावनो बयखौबो गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव बरायग्रोना लाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ माने सेव जानो थांगासिनो दङ। नोंथांमोना एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ थाम्बनेइल एबा टाइटेलाव नायनानै। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो पासवर्ड स्टेटासखौ माबोरै नायो। जायफ्रा पासवर्ड बानायदों, जायफ्रा स्टेटास नायनो गोसो, नोंथांमोना दाबो मोनाखै, नोंथांमोना स्टेटास नायनो हागोन। माबोरै नायगोन नोंथांमोना आं नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। आरो जायफ्रा गोदान, नोंथांमोना चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नायदों, भिजिट खालामदों भिडिअखौ, नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान गोदान नोंथांमोना अनलाइननि भिडिअ मोनबाय थानो हागोन नैबे चेनेलनि गेजेरजों। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना बुजियाब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय। अब्ला भिडिअखौ जागायलांसै, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। फारसेनिफ्राय नायदे, फुल प्रसेस नोंथांमोननो खोन्थाजोबगोन आङो। जायफ्रा पासवर्ड बानायदों, जायफ्रा एप्लाइ खालामदों, नोंथांमोना स्टेटासखौ नायनो हागोन जादों जायाखै। अब्ला आङो अपेन खालामसै, नायलांबाय थादो। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बे पेजआव माबोरै फैगोन नोंथांमोननो आं डिसक्रिप्सनाव बे लिंकखौ होना दोनगोन। नोंथांमोना बे पेजआव फैगोन। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो खोन्थानि, नोंथांमोननो आं जुम खालामना खोन्थानि। नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय। नोंथांमोना बेयाव नुखादों, नै नायबानो जाबाय सेलेक्ट एप्लिकेसन टाइप। नोंथांमोना बेयाव नोंथांनि पासवर्डखौ नोंथांमोना नायनो थाखाय, स्टेटासखौ नायनो थाखाय नोंथांमोना इयाव सेलेक्ट खालामनांगोन। नोंथाङा इयाव खनसे थुदो। बिनिफ्राय नोंथाङा बे गाहायाव नुदों, नायबानो जाबाय। बेयाव दङ, नै नायबानो जाबाय पासवर्ड। नोंथाङा आरटि, नोंथांमोना बेयाव दंजोबखायो नै सारेन्डार सार्टिफिकेट। बेयाव नोंथांमोना माजों नायो, नोंथांमोना बेयाव नोंथांमोना पासवर्डआव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बेयाव सेलेक्ट जाबाय, नोंथांमोना नायदो। बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव नै नायबानो जाबाय, फाइल नाम्बारखौ होबानो जाबाय दै। नोंथांनि बे फाइल नाम्बारखौ होदो, बे पासवर्डनि फाइल नाम्बारखौ होदो। बिनिफ्राय बेयाव नायबानो जाबाय डेट अफ बार्थखौ नोंथांमोना बेयाव होदो। बिनिफ्राय बे गाहायाव दंखायो नै ट्रेक स्टेटास, बेयाव नोंथांमोना खनसे थुनानै होबानो गासैबो बेयाव ओंखारफैजोबगोन दै। जादों जायाखै बेयाव गासैबो ओंखारजोबगोन। नोंथांमोना बेफोरबायदिनो जायफ्रा पासवर्ड नोंथांमोना एप्लाइ खालामदों, नोंथांमोना बेफोरबायदिनो गोरलैयै नोंथांमोना स्टेटास नायनो हागोन जादों जायाखै। नोंथांमोना जायफ्रा पासवर्ड नोंथांमोना एप्लाइ खालामदों, जायफ्रा नायनो रोङाखै, नोंथांमोना बेफोरबायदि नायनो हागोन। आरो आं नोंथांमोननो बे लिंकखौ डिसक्रिप्सनाव होना दोनगोन। नोंथांमोना डाइरेक्ट बे पेजआव फैगोन, बिनिफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेनोल'। आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो होननानै फैदोंमोन। नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक होलांदो आरो नोंथांमोना बुजियाखैब्ला कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो नोंथांमोना गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। थेंक इउ। अब्ला लोगोफोर, दिनै भिडिअखौ फुल नायनायनि थाखाय।